एकदम गहपुर टाउन फारसे थांनो नागिरगासिनो दं हले गाइस नै जों दा दालाङाव गाखोबाय दायो जों थांगासिनो दं निउ ब्लक लामा गोदान गोदा बेयो जाबाय हलंगि दालां गहपुर हलंगि दालां बे दालां हलंगि दैनि थाखायनो दिनै गहपुरा मोनसे गाव एक्सट्रा हलंगि डिस्ट्रिक्ट नाम मोननो थांगासिनो दं मिथिबाय ओइ सिख्लाफोर ब्रिटिशफ्रा बानायना गालांनाय इन्डास्ट्रि बियो साहा बागाननि बग्रा साहा बागान इन्डास्ट्रि बियो जोंनि गहपुराव बेयो मोनसे फेमास जों दायो नैबे सर्टकाट लामाजों गिदिंदों बैयो जाबाय कालि मन्दिर बोसोरफ्रामबो बेयाव कालि फुजा जाफैयो जों फैयो फैनाया सामटाइम्स बेनो साहा बागाना गहपुरनि साहा बागाना बेनो बिराद समायना दायो मेसें बोथोरखाय माने बिराद गासिबो दानजोबदों आरो दानस'ना दोनदों जेब्ला दैज्लां बोथोर जादों अब्ला बेखौ गोदान बिलाइ खिलिफिनगोन बेयाव मुलि होनानै दायो बर्थमान मेसें बोथोर गोरान जायगा गोरान माने दायो माबाना दोनदों बे जाबाय गहपुर स्टेसन मोनफैबाय ओरैहायबो लांबाय आं ओइ गहपुर स्टेसन गहपुर मेडिकेल गभर्नमेन्ट मेडिकेल गहपुर बिराद मोजां जाबाय बिल्डिंआ बिराद मोजां बानायबाय जों दायो मेन टाउन मोनफैबाय नैबेयाव दहाय जेनेबा मिटिं जादोंमोन दायो जोब्बायानो बेन्ड दामदोंमोन बेयाव बर्थमान जोब्बायानो फैयै गहपुर टाउन गहपुर मेन टाउन मोनफैबाय बैयो फरलाइन लामा दिनै 26 जानुवारिखाय दखानफ्रानो बन्द'जोब माथो नैबे दखानाव बायगोन जोङो बलि नेट लांफैदों जोङो गोजां बोथोराव एसे गेलेनाय गुदुं जानायनि हा दायो जों बेयाव बायसिगोन आरो बलिं नेट जों बुरजा फैथारदों जार्सि माबायदि गोजांना थादों होनलाय गुदा बे तीन नम्बर फिसा जागोन चारि नम्बर থাকে ন बेयाव जों बलि थोबसे माबा थोबसे लांनो नागिरदों बेनो खोमा 4 नम्बर साइज का बियो लिरनायानो हुर दंखायो
नै बल खेबसे लादो आइसोरै मा दं नै नायजोबदो पुराना हल निखि ओइ नङा बियो गिल्लु जायो गोरा जाथारो ओमफ्राय बै साराय आथिंनि नै दिनै दा बेखौ लाबाय बला बेखौ लाबाय 18 लादोंमोन नामा 18 लाबाय मोननैजों दा गोजां बोथोरनि गेलेहैखाव जानोसै गरम नायनि नेटा बारा एसे हेभि साइजखौ मोनासै आरो जोङो एसे पातला थाब जगन चान्स थाबाय मिथिखानायसो मोजां मोनखाथारा आं